खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटिउब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाबाय बे समावहाय नोंथांमोननिसिम दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय भिडिअआ जाहैबाय भटार कार्ड आरो आधार कार्डखौ माबोरै लिंक खालामनांगौ बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव आं फारियै देखायनो हागोन गिबियावनो नोंथांमोना गुगल प्ले स्ट'राव थांनानै भटार हेल्पलाइन बेखौ लिरदो बेनि उनाव सार्च खालामदो सार्च खालामनायनि उनावहाय भटार हेल्पलाइन बेखौ इनस्टल खालामना लादो आंना इनस्टल खालामखानाय दङ बेखायनो आं अपेन खालामबाय अपेन खालामनायनि उनावहाय बेबायदि मोनसे पेज फैगोन बे पेजावहाय भटार रेजिस्ट्रेसन बेवहाय थुदो बेनि उनावहाय इलेक्ट'रेल अथेन्टिकेसन फ्रम 6B बेवहाय थुदो बेनि उनावहाय लेट्स स्टार्ट बेवहाय थुदो बेनि उनावहाय मबाइल नाम्बारखौ होदो मबाइल नाम्बारा जाबाय 936550 बेखौ आं होबाय बेनि उनावहाय सेन्ड OTP खालामदो सेन्ड OTP खालामदो OTPआ फैबाय 449676 बेखौहाय होबाय बेवहाय थुनानै होबाय 449676 बेनि उनावहाय भेरिफाइआव थुदो भेरिफाइआव थुनायनि उनाव ओमफ्राय ESआव बेनो जाखाबाय भटार ID दङबा ESआवनो जाखाबाय बेनि उनाव नेक्स्ट खालामदो बेनि उनावहाय सेलेक्ट स्टेटआ जाहैबाय जोंना आसामाव सेलेक्ट खालामबाय बेनि उनाव फेट्स डिटेल्स बेयाव थुबाय बेनि उनाव फेट्स डिटेल्स आसाम उनाव माबाखौ थुदो भटार आइडिखौ HP बिनि उनाव Q 4094 बेनि उनाव फेट्स डिटेल्स बेनि उनाव नैबेबायदि we have found this record for your inter voter ID please click on proceedआव थुदो बेनिफ्राय प्रसिडआव थुनायनि उनावहाय नोंनि डिटेल्सआ ओंखारबाय भटार पलिं स्टेसन बेनि उनावहाय नाम गामि हासबेन्ड नाम कनस्टिटिउसन एसेम्बलि कनस्टिटिउन्सि बे फैबाय एसेम्बलि कनस्टिटिउन्सि बेफोर फैबाय स्टेट फैगोन पार्ट नं पार्ट नेम बेफोर फैजोबगोन बेनि नेक्स्टआव थुदो बे फैजोब्बाय बेनि उनाव आधार नाम्बारखौ होदो आधार नाम्बारा जाहैबाय 681946 बेबो फैबाय बेनि उनावहाय मबाइल नाम्बारखौ होफिनदो 9650 बेयो थाबाय बेनि उनावहाय इमेल आइडिखौ होबाय प्लेसखौ होबाय सिना खना दुन खालामबाय कनफार्म खालामदो नेटआ स्ल' जादों आंहा नेटआ स्ल' जादों डन होबाय कनफार्म खालामबाय नेटआ स्ल' जाबाय थादों बेनि उनाव मोनसे कनफार्मनि रेफारेन्स कड फैगोन
बे रेफारेन्स क'डखौ लाखिना दोनबानो जाबाय आरो